फैबाय थानाय रंजालि बैसागु बोथोराव गाजा गोमजायै रंजानो थाखाय गुवाहाटी दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा साखाफारा बर'नि हारिमुजों रंजालि बैसागु बोथोराव गाजा गोमजायै फालिनो थाखाय गुवाहाटी दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा साखाफारा खालामगासिनो दं। बेनिनो दिनै कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय दलबारि बाथौ थानसालियाव गुवाहाटी दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा बर' हारिमुनि मोसानाय, खननाय, दामनाय देनायनि सायाव फोरोंथाय मावबादा लानाय जादों। आरो बेबायदिनो बर' हारिमुनि खननाय, मोसानाय, दामनाय देनाय बायदि हारिनि गाननाय जोमनायखौ गाननानै बर' हारिमुखौ गोसारहोनायनि थांखिजों बैसागु बोथोराव गाजा गोमजायै रंजागोनखौ बिथांमोना मिथिहोदों। थांनाय 20 मार्चआव सानजा गुवाहाटी आन्सलिक दुलाराय बर' हारिमु आफाद दानाय जादों। बिनि थाखायनो जों बे आफादनि थांखि लानानै जों गोदान बोसोरखौ फालिनो सानदों। गिबियै जों बे दलबारि गामियाव फैगोन 16 एप्रिलाव माने बाथौ फुजा आरो बहागि उत्सव जागोन। बेनि थाखाय जों बे जोंनि बे गोदानै दानाय बे आफादजों लोगो लोब्बा लानानै जों बेयाव जोङो माने इन'ग्रेसन खालामनो थाखाय जों थांखि लादों। आरो बेनो जोंना बेयाव बे बिहु फांसनाव बर' मोसानाय जायो आरो जोङो गाजा गोमजायै न'खर न'खर बैसागु मोसायो। ओरैनो सानबेसेनि हाबाफारि लानानै फालिनाय जायो? बेयाव जोंना बैसागु आरो बाथौ फुजा सानसे आरो बैसागु माबानाया सानथाम जायो। दिनैनि जितु रिहार्सेल सोलोंनाय बे बादाया जितु दख'रानि आन्सलिक गामि दं बेयाव जोङो बर' रायजोआ जोंना 107 घर दं। 107 घर दलबारिनि गेजेराव आरो खाथि खाला आरो बहुद दंबावो। 95निफ्रायनो फालिगासिनो दं। आरो दा जोङो गोदोयै जोंनि हारिफ्रा गोदोसोनानै बैसागु मोसायामोन, बाथौ फुजा सिबियामोन। दा जों बे बाथौ बैसागु मोसानायनि थ्रुयैनो जों बाथौ फुजाबो खालायो आरो हारिखौ एसे जोङो लासै लासैनो माने जौगाहोनो हादों होननानै जों सानो। आरो जोङो बिथांमोना बेयाव गिबि गोदोनिफ्रायनो थानायफ्रा राव रोङाबाबो जाय राव गोरों बिसोरजों थाफानानै बिसोरबो मोसाफायो, रंजायो बेयाव। आरो बिसोरबो सोलोंनो गोसो दं आरो सोलोंबोगासिनो दं। रावनिबो बेयाव सरकारनि अनसुंथाइ गैया आरो जों बे दलबारि गामिनि माने दान बर'निजोंनो बेखौ जों लुनाय जादों। आरो बे बोसोरावनो जों फालिनो सानदोंमोन, इन'ग्रेसन खालामनो सानदोंमोन, नाथाय रांखावरिनि एसे अभाब जादों। बेनिखायनो जों फैगोन माग दमासियाव बेखौ फालिनो थाखाय थांखि लादों। आरो बे जोंनि सानजा गुवाहाटी आन्सलिक दुलाराय हारिमु आफादा जों दा गोदानहाय जोंनि बे बागुरुम्बा नित्य बा जोंनि खेराइ नित्यखौ जों माने जौगाहोलांनो थाखाय बा जों गासै रंजालि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जों बैसागो फोरबोफोराव फालिनो थाखाय जों आवगायबोगासिनो दङ। आरो जों दा बे सानजा गुवाहाटी दुलाराय आन्सलिक हारिमु आफादा बेबायदि जों गाजा गोमजाहै दा जोंनि फैगौ 24 तारिखैबो लख्रायाव माने बेबायदि गेवलां माने माबा लादो रंजानाय बैसागोनि फोरबोफोरखौ। आरो जोंबो दा बे माने आन्सलिकआ जों गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव जों माबादिहै आन्सलिकनि हारिमुनि बे दामनाय देनाय मोसानाय रिंगु दामसाफोरखौ जों माबादिहै आवगायलांनो हागोन, जों बेबादि सानजा गुवाहाटी आन्सलिक दुलाराय हारिमु आफादा माने सेस्था खालामबोगासिनो दं आरो नाजाबोगासिनो दङ। जों बेबादिनो जोंनि बर'नि गासै रायजो राजाफोरखौ जों मोनसे गुरैयै खावलायनाय, मानो होनोब्ला जोंनि बर'नि रावा दा गोमालांगासिनो दङ। बेनिखायनो जों जोंनि बर' हारिखौ जों माबादिहै जौगाहोबोनो हायो, माबायदिहै जों रोङि रावखौ जों फोरोंनो हायो, बिनि थाखायनो जों दिनै बेबायदि सानजा गुवाहाटी आन्सलिक दुलाराय हारिमु आफादा बेबायदि मोनसे माने माबा खालामनानै फैदो बा जों नाजाबोबाय थादो। बिथांमोनखौ सोरां लामा लाबोनो थाखाय जों माने नाजाबोगासिनो दङ। आरो जों बिथांमोना जिथु जोंनि रावखौ मानो बावगारलांखो, दिनै जों बर' बिमा
थानानै बर' राव गेवलांथों होननानै जों मोनसे जोंनि स्ल'गान दोङो बर' राव गेवलांथों बर' बिमाया जौगालांथों बेबादिनो जों गासै रायजो राजाफोरनि सेराव जोंनि गासै बर'आ खौसे जानानै जोंनि गाननाय जोमनाय मोसानाय रंजानाय बायदिफोरखौ मोजाङै माने जों बेबादि बैसागो फोरबोआव मोजाङै माने फालिनो थाखाय जोङो आगबारिबोगासिनो दोङो आरो जों दा गासै सानजा गुवाहाटी आन्चलिक दुलाराय हारिमु आफादा फैगौ 5 तारिखआव जों बै नारेंगि पाथरकुवारि फिल्डआव मोनसे माने गेवलां माने मेल बेयाव माने जों माबा खालामनाय जादों आरो जों बेयाव गासै रायजो राजाफोरखौ जों लिंबोनानै जोंनि माने बर'नि सेनि आर्टिस्टफोरखौ लाबोनानै बेयाव जाहाथे जों मोजाङै गाजा गोमजायै बे मिटिंखौ खुंनो हायो बेनिखायनो जों माने गासैबो रायजो राजा नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360